खुलुमबाय लोगोफोर, नोंथांखौ इन्जय पि ब्लगार चेनेलाव बयखौबो वेलकाम खालामबाय। दायो आङो नोंथांनि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों। नोंथांमोना स्किप खालामाजासे नायलांबानो जाबाय। दिनै मा जादों दसे समावनो बेखौ नोंथांमोना नायलांदो आरो आं खोनासंलांदो आङो मा बुङो। आङो जेनाखि जादों बेनि बागै आं बुंलांगोन, नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। डिउटियाव थांदोंमोन, ओमफ्राय डिउटिनिफ्राय दसे खामानि मावनानै आं माने नैबे साइडजों माने बिराद सानाय मोननानै फैफिननांबाय आरो ओमफ्राय लानो मोनाखै। ओमफ्राय दा हस्पिटालाव थांनानै फैखांनानैसो आं माने भिडिअ खालामबाय। हस्पिटालाव ससे भिडिअ लानाय दं। Tidak. Betul pada aku hospital lah. Asenaru. Apa kuഴപ്പമില്ല Just ibu pend. വേനുണ്ടെങ്കിൽ അവിടെ ഇരുന്നു Just ada nabi bisikuna bongoy huna hobai. Me. apa kuഴപ്പമില്ല ഒരു പ്രശ്നമില്ല Boleh lain lah kita main dalam hospital. Just ibu. മോള് Mana lagar ni? दै गिलासयाव माने बेखौ 5 ml होनांगौ आरो ओमफ्राय दैयाबो गुदुंनि गुसुजोंसो आरो दै गुदुङा मा लाबोना होफैदोंमोन। ayo kalian ngalih loh. Aduh, aku beli hendak pulang ya. Hakla birding जायो आखाइफोरानो गोसोम जाबोजोब्बाय नै ओरैबो ओरैबो आरो खिबुआवबो बिजि लागायनांगौ जोब्बाय आंखौ गंनैया बे सानायनि थाखाय। ओमफ्राय गंसेया थै नायबाय आरो थै बयननानै लाखिबाय, टेक्स्ट खालामबाय, ओमफ्राय हासुदै इरि नायजोब्बाय। ओमफ्राय फार्स्टआव लिंहरफिनदोंमोन नालाय, ओमफ्राय आंथ' थांनो हायाखिसै। ओमफ्राय दा जायफोर आंखौ लांदों बिथांमोना लायनानै मुलि इरि होफैबाय आंनोहाय दायो। ओमफ्राय मुलिखौ माने लोङोबानो आंथ' बिसिनि भाषाजों लिरनाय मानाय मोनथियाना, ओमफ्राय गावसोरनो आंखौ फोरोंफैबाय आरो स्टाफनि मानसिफ्रानो नायनानै, जायफोर बनि लकेल मानसिफोर बिथांमोना नायनानै फोरोंबाय। ओमफ्राय लोंनो थिननाय बायदिनो आं दा मुलिखौ इउज खालायबाय 5 ml। ओमफ्राय दै गिलाससे लोंनांगौ, बाखि बरि दंलाबायो लोंनो हाया। बिजि सुनायाबो ओरैबायदि साखायोना बाब, आखायानो नांसिनो देन्जार गोसाखा बेनानो मुलिया। आनारसनि